मोनफा मोनफा माने न'खराव मानसि वाइसै माने जों लाइफ जेकेट मोनसेसो जुदि लानानै दोनखायनो हायोब्ला गावनि सेफटिनि थाखाय अब्ला मोजां जागोन बायदि होनना सानो आरोखि। माने सोरखौबाथ' नों लामा नायबाथ' जानाय नंला नङा होमबा? जुदि माखासे संगठनफ्रानो माखासे जोंनि आसामनि जिमानखिनि जाथिनि संगठनफ्रानो जुदि प्रटेक्ट खालामदोंमोन थेवब्लाबो जे माने लाखिनो हादिया, थेवब्लाबो जे ब्रायैनो माने बे प्रजेक्टखौहाय साक्सेसफुल खालामबाय। बिनि बेलायावहाय जों जिमानखिनि हायो दायो गावनि सेफ जानायखौसो जों नायनांसिगोन, नङाबाथ' उनावहाय मा जागोन गावखौनो गाव जेबो पात्ता मोननाय नङा। माबे समाव मा जागोन मा देरगोन जेबो बुंनो हाया। ओंखायनो माने बेफोरखौ सानोब्ला हरफ्राव मालाबा माने गिनायजोंनो उन्दुनो हाया मोनलायलाङो, सानलायलाङो आरो जेनेबा जोङो माबायदि जायगायावहाय जोनोम जाखो आरो माबायदि जायगायाव जों थाफैफ्लांखो। दामाने नों हठात माने जायगाखौ नोङो सोलायनो होनबाबोथ' सोलायनो हाला। मालाबा माने सानैनो उन्दुनोनो ओंखारा। मा बुंनो, दा साननैसो जोंनि ओरैजायहाय आसाम नाङैनो बुंजायो जोंनि धेमाजियावसो बिराद माने दैबानाखौ नुनो मोनोमोन। दा फैयै फैयै जाहैबाय जोंनि धेमाजिखौ गारनानै जरहाट, शिबसागर, नाजिरा ओरैजाय बेफोर जिल्लाफोरावहाय ओरैबायदि दैजोंहाय मानसिफ्रा माबायदि हालाय हाफाय जादों आयु हाबाब नुनानै ओरैबायदि जायो। खिन्थु मालाबा जोंनावबो गोसोआव साननाय फैयो, नैबे जोंनि NHPC खौ लानानै जुदि NHPC नि जिथुनाखि माखासे ओरैबायदि बुरजा मेगा माबानि ना मेगा अवार्डनि ओरैबायदि गिदिर मोनसे डेम, बेयो हाजार एखेबारे। होमबा बेफोरखौ जुदि नायोब्ला जोंनि नैबे धेमाजि आरो गगामुगा मोनसे समावहाय मा जागोन रावबो बुंनो हाया। खिन्थु बिथांमोननि बे ओरैनो फिसा एसेयावनो जुदि दैया बेफोरबायदि जुदि लोमनानै हाजार जुदि मानसि थैबाय, होमबाथ' नैबे जोंनि NHPC नि जिथुनाखि प्रजेक्ट बे जुदि बायसान्स जुदि बोरैबा माबा मोनसे जुदि जानानै जुदि बायफ्लङोब्ला, बायनायाथ' साभाबिक, बेथ' बायखागोन मोनसे समावहाय। दा जुदि बायाब्लाबो फैगौ माने नोंनि 25 बा 30 बोसोरसोनि उनावहाय माने डेमा बायनाया रोखा। अब्ला माने बेयाव मा जागोन, जोंनि नैबे गगामुगा आरो मुरिखेमा माने मा जाहैबाय हां लानोबो सम मोननाय नङा जुदि बोरैबा बायसान्स जुदि बायोब्ला। खिन्थु मेन डेमजोंथ' बायखाया माब्लाबाबो, नांगौदे ओरै साइडजों बायगोन, हयथ'बा बियो ओरैजाय सोनाब साइडखै बायनो हागौ, हयथ'बा ओरै सानजा साइडजों बायनो हागौ। जेला माने जाय जायगाजों बायगोन बेजोंहाय माबायदि जागोन हाबाब सयथिनोबो माने भगबानासो मिथिसिगोन आरोखि। बिनि सायावहाय माबे समाव जागोन आरो माबायदि बायोब्ला माबायदि जागोन, सोर साबेसेनि जिउआ बा माबा खालामगोन, बेखौ बुंबाथ' मा खालामनो दा। ओंखायनो सोरबाफ्रा ओरैबायदि माने दायो बिनि सोमोन्दैबो भिडिअ बानायबाय दं, जा नैबे NHPC प्रजेक्टनि सोमोन्दैबो। खिन्थु बुंनो थाङोब्लाथ' बिराद माने गिथावना बायदि नुहुरो, जाबायदि माने इमान गिदिर माने बियो मोनसे प्रजेक्ट आरो बेबो दैसो, बेलेगखौबा बेलेग। आङो माने आंनि फालनिफ्राय दै आरो अरखौ आं ओरैबायदि गियो दै। सोरबाफ्रा माबायदि गिया मिथिया, खिन्थु आंथ' आरो दै आरो अराव आं माब्लाबाबो जुजिया आरो बेजोंहाय माब्लाबाबो चेलेन्जबो खालामा। जायखिया आङो दायो फैगासिनो दं आंनि अफिस फारसे, जायखिया आं अफिसाव मोनहैग्रोनोसै। थेवब्लाबो आङो बयखौबो नैबेखौनो खावलायबाय, माने खमसे खम जोङो बेयाव दं जेब्ला मोनफा मोनफा माने न'खराव मानसि वाइसै माने जों लाइफ जेकेट मोनसेसो जुदि लानानै दोनखायनो हायोब्ला गावनि सेफटिनि थाखाय अब्ला मोजां जागोन बायदि होनना सानो आरोखि। माने सोरखौबाथ' नों लामा नायबाथ' जानाय नंला नङा होमबा? जुदि माखासे संगठनफ्रानो माखासे जोंनि आसामनि जिमानखिनि जाथिनि संगठनफ्रानो जुदि प्रटेक्ट खालामदोंमोन थेवब्लाबो जे माने लाखिनो हादिया, थेवब्लाबो जे ब्रायैनो माने बे प्रजेक्टखौहाय साक्सेसफुल खालामबाय। बिनि बेलायावहाय जों जिमानखिनि हायो दायो गावनि सेफ जानायखौसो जों नायनांसिगोन, नङाबाथ' उनावहाय मा जागोन गावखौनो गाव जेबो पात्ता मोननाय नङा। माबे समाव मा जागोन मा देरगोन जेबो बुंनो हाया। दाथ' माने जाबायदि माने परिस्थिति, दाख्लै सोरबाया भिडिअ खालामनानै आगारदोंमोन गोजौआवहाय ओरैबायदि माने दंफां जमा जानानै थानाय, बेफोरखौ आरो बेफोर जुदि बायसान्स जुदि फैयोब्ला जोंनि फ्राय मानसिया माने बेफोरबायदि दंफांजोंनो सौसार जानानै बा दंफांजोंनो सौसिलांजागोन न'फ्रा, बा बेफोरबायदि इमान गिदिर खुन्दाफोरजोंनो हयथ'बा फ्राय मानसिया माने जिउ खहा जागोन आरोखि। दैयाथ' दैयानोखा, माने खेबसे फैनाय लोगो लोगो माने मानसिनि गोजौ फैखागोन, हाजारसो फुट नालाय बियो, बेबायदि खोथा आरोखि। ओंखायनो माने बेफोरखौ सानोब्ला हरफ्राव मालाबा माने गिनायजोंनो उन्दुनो हाया मोनलायलाङो, सानलायलाङो आरो जेनेबा जोङो माबायदि जायगायावहाय जोनोम जाखो आरो माबायदि जायगायाव जों थाफैफ्लांखो। दामाने नों हठात माने जायगाखौ नोङो सोलायनो होनबाबोथ' सोलायनो हाला। मालाबा माने सानैनो उन्दुनोनो ओंखारा आरो मालाबा जाबायदि माने ओरैबायदि सानफ्लाङो मा जागोन मा बेरगोन नङा होमबा?
बे बेलायाव आरो ओंखायनो जोङो गाव गावनो मोनसे मानसि वाइसैहाय जोङो लाइफ जेकेटखौहाय न'आव मोनसे दोनखानांसिगोन नङाबा उपाय